Lama she langma borogrokni Thani koktmao shawimanka Killa amchaini hamkrai Khai Thani o MLA Rampada Jamatia no nukjakliya hinei lahar kashulaikya Killa amchaini tongkosong lukurok bishikolo gromino snamjakya o jangjal rokno supungnani bagai TTADC hapang te tipramotha CEM Purnochandra Jamatia thangai kokrikha dakti no lama rok snamai irinani hinei kokriwei irikha Joyawui nai tongdi nok news ni mangpliwo. Letter buroda. Iya bo gari khungai phai khang ma je gari khungai phai mani ita ma je iti nuya iti chang biar din kali ito kisi saura boy di khai ka ka Party ya sing tini party color betul ya flag betul ya na. Ini CM phai ka. BJP ni leader go phai ka. Tapi sing Rampada no MLA no sing ringi tongo. Dotos phai mano. Ayo diba sing boro kebo kaisa sa party ni borok ya doton janjar party khayo sing borok lama ni bagai sing doton thangka ka sing baso next sing nang thakai Killa block thang sing talari nai apu doton ma phai ni bisogo mukhomontrian two times sang letter roha bonero letter se khair na se binjina no buroha maintenance ni bagai 2024 no thung roja urgent basis o jate omo samuk khaina te karon o nang bai cho horo berale ro na approach ki roja जों माइ लायो बाका लाव लायो मानसि बरक सानसि देराव सानसि जों अबायसा तुयो बुआ उसका उकला ये गाड़ी मिया si sakan ka sakala jara kita ang he kau sarengai naikra no lama bersunaro pu MLA faisar tonganai utang kita buah lengnya ta bahaya hai gari hai lu kai kala ka pai ka sile ta ba bro ni khai bro phai orot nai phai orot naina sport naina thang lama kunu ron ji himat lang la hadio menit thang lai ne ka sumoni tini jeng lahar ka samani ongkha jini lama belai khan hamya jini lama belai khan hamya ekdom 6-7 ta jaga ekdom lama kepek ekdom kisapan laimania haini bagai jeng sanmang bupa khangkar nai obhai mang sausono samno san जों द जों जे सरकार तंनाय रनो जे आबो सरकार खाय तंनाय रनो जों सानो जिनि सार MLA संग्रनो जों सानो बर अंखा खलारि फायने हिनि सावो बर खलारि फाया हंका ताबो अरनि थेके अम्पि थ्रु जों 20 बर रिनाय हंका रिमाया खो बसकांनि नभेम्बर मास निमिर नाय हिनि साव बर हंका आबोनि सिगां जों ताबो जों चोरैनो नांनाय ब्ले जों गोबां मास जों रुगि अंगैबो जों रिट्राक बाय बालायसि जों वा बाय खाय जों बालायसि जों हाका जों मालायो हायनि बागै जों आखलि बैसुबारि हरनिसिम जों टार्गेट नालायखा मिटिं दाखावलाय जों पन्चायत जों मिटिं लायखा मिटिं अंलायखा जिनि कनभेनारनो जों सागा जिनि सेक्रेटारिनो जों सागा अब जों बाहाय खानि सादि लामा माने बर्तमाननि सा दिनि निसिमि रिफाइजाक दिनि निसिमि रास्ता सामान बागै रेडि खाजाक दिनि निसिमि सामुताङै दंनि साव साबो जिनि कनभेनार दिनै जिमि सामुताङै दं हिसाव गन रकबि फैयांका थांगिनाय दिनसाव जों होनका दिनै कनभेनारनो रास्ता खाजे साजाबर जों नानो फैया जों होनका जिनि सार MLA फायनाय फायदों जिनि CM फायनाय फायदों जों होनका अब सितमानि सा एद्रि फायजाक लामा स्नामै दं हनि साव होनका जों द होनका जों मानि लायखा द नायग्रानो कयेक दिन नरक नायग्रा दे
लामाबो थाङि नायदि हिनि सावो हंका जों फाइलायका जों हुहु फाइलायका जों बोरि बदराव जों हुहु फाइलाय माने फाइनाय फाइका एकदम इट हायनो सेमेन गोनां बोरि नक काग्रावनि थुमु तुबुजाक थाइन थाइताम खायै हायनि बेरा जाक साइकेल गनि थामलाया बाइसि वासिन साइकेल बासा लाइलागनि गलाय सिरिखा जों आर कासमान जागाव गलाय सिरिखा लाइलागनि आनान गलायखा आनान गलाय जाक जों समा खसाव बनो आबन ओला गारि राबा चारारिनि थामान गारि आव केफिलमा सबै हायनि गारि अनजाय स्लाइसो गलामा बुरा कुकुरबाय थांका हंका जों अबबाय जों टिकिलेया जों असबाय जों उया जों वानसका दिनै फाइनायनि सावो लामा सामद्राव फाइलाया हंका अबहाय बायला जों बाहायका जों हिम मानसिनाय जों बाहायका जों सले मानसिनाय जों एत दीर्घ दिन जों नासिं दंखा नासिं सका ताबुजरा फान लामा कमप्लिट माय हंका जों चिनि बुरियाव बदल फान जों फाइनि जों नखालाखिनि जों नखालाखा चिनि अमा चिनि MLA सार फाइनाय नांनाय चिनि CM ताव फाइजांखा बोलामा नायनायनि थां हिमै थांबाय थन लाइट नायथन हिमतों बराय हिमै माननै जों रिद हो जों अरब जों गारि आटकेरि होय जों चिनि पन्चायत अल जों ताबुजराव जों अरब जों चिनि MLA सार फायासा जों ताबु जों अरब थांनाय हैसि नों MLA ले साबो चिनि MLA अंखा रामपद के ताबुक और जे जों नुगै माखा लामाव जे ईद फायमानि आबो सेबार हो जों सायमाया आयं इट सबाजाक इद गारबेर हो जाग साव सेबा साहो चिनि कोन साव चिनि कनभेनार इट सबाजाक नि साव नों कनभेनार मुखो साबो मान जाय कलय तिबागलायनि न तामबा बिर अ लामा तारतारि दं न माने दाति दाक्ति माखायनो कय दिन बिसि जदि सक्सेस क्लाइ बराव सक्सेस कमप्लिट खारि हांक्लाय जों कय दिन बिसि जों ब्लगाव जों एप्लिकेशन खिक्लायनाय जों थानाव जों इनफरमेशन होनाय जों ब्लगाव जों थांनाय जों असबाय जों जाकारिया अ लामा बरन सिमे बर लामा बेलाय हामिया नंत अर लामा हांका ताबो अरन सिमे वाइ साबाय तिरुपा बाहायनो तिरुपा हामिया आरो सिमे डाइरेक्ट सिनि अम्पि थक एकदम लामा हामिया आयं लाइलाक चिनि उत्तर बरमरा लाइलाक संत एकदम जाखंबाय में हिम माफाय जों गारि माखाया जों हिमिस जों बाजार मा थां गारि माखाया न जुदि रोगि रगं बाके तबो रोगि रगं खांगा जों रित्रा बायखा जों वाव खाय जों बारि मा तुलाय जाव गारि लामाव सकायसा ओंका ताव बिसकाङ गोबां मा डेलिभारि दङ चिनि आयं पन्चायत दं बरन बायखा जों रोगि तुबनाय बरन जों बायखा जों तुब फायनाय हायनि बागै चिनि MLA सार फायनाय फायथुं दाखि खायरिना अंथुं असं गाव कसार असुबाय ताबा कय दिन बिसिङाव सक्सेस जदि खायंता जों ब्लगाव जों थांनाय जों जाकारिया जों ब्लगाव थां अ ताका सुजों मोजां खोब ताम जागोन बमु ग मौसुमति बागलाय তোর বর্মরা এডিসি ভিলেজনি दै बागलाय गामि आमसायो लामा रोड ब्लक खालायजाक जोंनि अर लुकुराव बरक गोदोंमा रङैनो अर जागा लामा हायनि बागै एलिगेशन खालाय दंमानि जत प्रशासन लेभेलाव सालाय दंमानि फेयाबा ताबो वातै जेराव तैबो बारै थांखा जों जत नगु अर जागा रुगि सुगि प्रेगनेन्ट अमा हायजराव हस्पिटाल तबवानि दिनै अ गामि आमसायनि बर' रक किला बाजार हाबदाबो दुइबार ओंगो अ दुइबार मै गोथों फालिया हेंखेनो अरनि गामि आमसायरो गोबां मा प्रब्लेम ओंगो नखुङो माइ जानानि नंनानि बरनि रां फैसा आजिनानि अनेक इनकाम सोर्स अफ इनकाम अफ ओंगै थां इंगे आं निजे बाय थांबो प्रशासननि थानि बारबारनो साजा चिफ मिनिस्टारनोबो लेटार रजाक दुइबार चिफ मिनिस्टारनो अरनि सिमि लेटार रजाक बनि परे चिफ इन्जिनियार बायबो कक सालायजा अरनि एक्जिक्यूटिव SDU तने इन्जिनियार बरनबो प्राय समय मालायखे yang गुरि थांहायखे नो सावो जे दिनै आं गुरि फायमाने अमहाय लामा हाया इंगे बनो इमार्जेन्सी बेसिस दायति खायदि होनो साव इंगे टेन्डार ओंनाय हि हमानि ता पयजन तखदोंमा आंया प्राय 1.5 बोसोर 2 बोसोर कावै थांखा अरनि लामा टेन्डार ओंनानि प्रसेस दं हि कदोंमा नो बरक साव फेयाबा ताकसु जरां याख लोकरावनि जे एलिगेशन थिगनो दङ जे आसो कदोंमा ओंनाय हवैसि ओंया ओंमै दं ये तिनी फुङो अरनि लोकराव आनो फुन खाय हखा सिरि प्राय 6टा रक सिंनायना बरक सेनाय द्र आफ्रोन आनो फुन खाय हखा जे सिने अर अमहाय रोड ब्लक खाले दं हा लामा हायनि बागै गे आंबो माने सिदुल खाजायाव फैलाव 9टा नखानाय हिनो गारि रक साजाक अमहाय जराव आं दायति खायनि हफानो फायमिया गे कखिंखे अमनो जे
प्रशासननि थानि जों एक्जिकिउटिभ इन्जिनियार चिफ इन्जिनियार नैनि चिफ मिनिस्टार जों बार लोकनि बर'नि ओंगै आंनि जे बायथां मालाय कक सावै आंनि आमसायबो गलाय हाके सावै दंफायदों बर'खौनो एक्सन नाजाया दिनैबो आं बर' बाय कक सालायफैनाय फुङावबो सालायखाया इमारजेन्सि जाहाथे बर'नि जे लामा हायां तमानि लाइ लाख जरा जेखमानो दाखि इमारजेन्सि बेसिसाव खायनो नोंथां शुधु अर सिमिया किला आमसायो गोबां मा लामा नो हाय अबस्था नुय दङ आं बर' नंबो सावै दङ लोकरावनि लगे जों दङ लोकरावनि जे सानमों बनि सानमों चिनि सानमों हानिबा जों ता अरनि लोकरावनि ओंगै आंनि जेबो कक सालायफिनाय हायर अथरिटि बायबो कक सालायफिनाय हामबाय